तामुलपुर जिल्लायाव सानथामनि हाबाफारि लानानै खुंजानाय बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्मानि दिनै नैथि सान। 4 मेआव बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव भारतनि हादरगिरि रामनाथ कविना फैगोननि थाखाय गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव थांनानै खौरां लाहैदों। सोनाब बंगनि दुर्गापुराव गंसे उरां जाहाजा बारहुंखानि जाहोनाव जाब्रबथाय जादों, जेराव सा 40 दावबायारिफोरा जोखोम जानो गोनां जायो। उत्तर प्रदेशआव नेमखान्थिखौ सिफायनानै लाउड स्पिकार बाहायनायनि हेंथायै गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथनि बिथोन बायदियै नायबिजिरनानै सप्तासेयाव गं 54,000 लाउड स्पिकारखौ बोखारदों। काश्मीरनि सा 17 फरायसाफोरा पाकिस्ताननिफ्राय उदखारिफोरनि ट्रेनिं लानानै फैफिननायाव रैखाथि हानजाजों गावथारजायो। बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदिनो देग्लायबो रौता दख'रा एबसुआ 2 मे खालारखौ मिरु एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि थैनाय सान फालिदों। बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै थान्दै महेश्वर बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो। बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्मायाव गुबुन गुबुन रायजोआव थानाय बर' सुबुंफोरा बाहागो लाफैनायजों लोगोसे बांलादेश हादराव थानाय बर' सुबुंफोराबो बाहागो लाफैदों।